बिराद गिदिर बानायना दोनदों हागौ खारखोबाय अन्थाइ खाम्फायाव दसे हेल' लोगोफोर आं दा बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैदों थांनाय बोसोरावबो फैदोंमोन आरोना लोगोफोर देग्लायबो फैबाय ओरैनो आंनि फंबायफोर दङ साब्रै जों गासै बाइक गंनै फैदों जोङो बाइकखौहाय बैयावहाय पार्किं खालामबोबाय दा जोङो नै दुब्लि बारिजों बारस'बोनानै ओरै थाबायगासिनो आरोना ओरैबो नै आसला हायेन हरदो थांगासिनो आगाव नै औ अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा थांगासिनो बैसागु देग्लायहाय बांद्राय सान्दुं गैया नर्माल देग्लायहाय एसे गिदिरसिन जादों आरोना लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर ओरै गासिबो दं दखान गोजा बिसोरो फाइनालि लोगोफोर नै दा गेट मोनफैबाय आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एसे गोजौआव गाखोना देखायनोसै आरोना ओरैनो फाइनालि जाहैबाय नै 12थि बावखुंग्रि फोरबो 2025 मायथाइ दा सिङाव हाबबोबाय जोङो गेटनिफ्राय एबार हाजोआव गाखोलांसिगोन जोङो ओरै नै माबायदि मोनदों फैनो मोननानै बरिया माबायदि मोनदों फैनो मोननानै मजा रागाव नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन आरोना लोगोफोर ओरै नै थांगासिनो पुरा मजालै हिट समायना रमायना वाव जाहैबाय बावखुंग्रि रागाव मोजां मोनबायलै लोगोफोर फैनानै फैगासिनो मानसिफोरा लोब मानसिफोर दंजाहैबाय नै बावखुंग्रि सिख्ला आरोना लोगोफोर दा खुलुमनो थाखाय मानसिफोरा नेनानै दङ मानसिफोरा बयबो खुलुमफैदों दा बावखुंग्रि सिख्लाखौ खुलुमखांबाय जोङो हाजो फारसे गोजौआव गाखोलांसै आरोना जोङो दा गाखोबाय आरोना जोङो दा गोजौ जाहांगासिनो आरोना लोगोफोर ओरै नै नायलांदो नै गासिबो दखान गोजानो ओरै गोथाव गोबाब गोदै गासिबो मोनजाजोबगोन आरो नायबाय था लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ ओरै नै सिगाङावबो थांगासिनो ओरै नै मालाय सेंग्राफोरा वा बक्स लाबोलायथारदों आरो मेंबाय नामा सेंग्राफोर बोरै जाखो मेंबाय नामा मेंबायबो दासो गाखोजेनदों दानो मेंबा बोरै जानांगौ जाखो मानसिया बा दावंसै आरोना लोब मानसि सोरबा गाखोनानै ओंखारबाय जोंहा नै दासो ओमफ्राय मेंसिबायलै लोगोफोर मेंसिबाय दासो इसिनि रुट बुदों मेंबायलै लोगोफोर मेंबाय गोलोमदै गजोबबाय नै गोजौआवथ' हागौ खारखोबाय बा आसुफोरा माथो मेंनो रोङा देन्जारलै नोंसोरो गाखोनो हाला नै सोरबा मेंबाय जिरायस्लाजोब्बाय गोलोमजोबोलै साला गोजौ दंबायसै नारबा गोजौनिफ्राय गोजौ साबसिननिफ्राय हामसिन गोजौसिन बरिया मेंनाय दंबाबो गोजोननाय दं बिदि होननायसो जाबाय लोगोफोर दसे रेस्ट लाबाय आरोना गोलोमजोब्बाय लोगोफोर ओरैनो गाखोग्राया गाखोगासिनो
ओरैनो ओरै गाखोगासिनो जों दा दसे रेस्ट लाबाय आरो दा ओरै गाजोंनो हरलाय नै एसे गोजौआव दं आरोना जों दा ओरैनो गेजेर नांबाय लोगोफोर गेजेर हाजो थिखिनिखौ मोनथारसिगोन बावथारला दै मोनबाय नै दै दं बाव फुजा होयो बाव दं नै दैनि जिरा गनाय दं ओरैबो नैयाव निजिरा गनाय दं ओरै दालां दं नैयाव दालां गाखोबाय जों दा बेसेबा गोजौ गाखोबाय ओरै थांबावनांगौसो नै ससे बोरै जाखो मेंबाय बांद्राय गोजान गैखाला नै मोनथारसिगोन टप फुरा थियाल'खा नै बियो बा नै मोजां गाखोलै दावखोगासिनो ओइला होनो मन्दिरा ओरैनो बाथौ मन्दिर दंबावो ओरैनो एसे खाम सिफुं सिथा बर' हारिनि माखासे दामग्रा देग्राफोर लानानै फुजा खालामगासिनो आरोना ओरैनो बैयावबो मन्दिर दं मोनसेबाव ओइ मेंबाय नामा थौ ओरैनो ओरै गाहायजों नै बिदि शिब मन्दिर बियो लोगोफोर गोजौसिनथाराव दङ आरोना लोगोफोर बियो अथो मामियालाय बा जोंना बानायसै नै जोंना बानायसो माइथायाबो गाखोबोबाय आरोना हेल' होनहरदो नै हाय नट हेल' होनो जोंना नै माइथायाबो गाखोनो बोनो हादोंना मन्दिराव हाबबाय आं नै खुलुमनो थाखाय बयबो लाइन जालायनानै दं नै इसोरखौ खुलुमनो थाखाय ओरै थांबावबा नै ओरै बैसिम गाखोलांगोन आरोना लोगोफोरजों गोजौसिन नैबे अन्थायाव गाखोहैथारगोन जोङो दसे रेस्ट लाथ'दों बाव लोगोफोर गोजौ फै ओरै गोजौ गाखोलांसै नै लोगोफोर बेनो जोबथा फैबाय आरोना लोगोफोर हाजोआ हाजो थिखिनि बियो बावनो जोबथा फैबाय लोगोफोर ओरैनो बेयाव मा लिरलाबायनानै दोनथ'लै गायजों नाहरना लादो ओरै बेनो जोबथा फैबाय लोगोफोर हाजो थिखिनि बेनो ओरैनो गासिबो दंबावो दा गोजौआव थांबावनोसै जोङो ओरै गाखोलांसै गोजौआव फाइनालि लोगोफोरनि हाजो थिखिनियाव मोनफैबाय जोङो दा अन्थाइ खाम्फायाव दसे सम रेस्ट लाबाय आरोना जिरायबाय जोङो दा ओरैनो मानसिफोराबो गाखोगासिनो गाखोगासिनो नै ओरै सिखिरियानो बाहाम बिरहां खुलुमदो दे सिखिरिया बिराद मोजां नै बेजों आखायाव बाना होबाय नै सिखिरिया बिराद मोजां बिरलांबाय नै बेनो जोबथा फैबाय आरोना लोगोफोर हाजोआ नैबे जाहैबाय बाथौ मन्दिर ओरैनो बाथौ मन्दिर बियो ओरैनो खुलुमनो थाखाय मानसिफोरा ज' जालायगासिनो माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट खालामनो दाबाव लागाव एसे सिगांथिं थांनानै देखायहैनि आं नोंथांमोननो सिम्पोल आदा खुलुमलायगासिनो बयबो
ओरै गाहायाव ओंखारबोबाय आं थांलाय हाजो ओरैनो बिदिनो सेस बथल गोजासै नै गारना गालांजोब्बाय बथलफोरा नै लेथ्रा जाजोब्बाय नै माने बिदि गारलाङो लोगोफोर एसे बिदि गाराब्ला मोजां जागोन आरो ओरै गोजौआवबो दं नै ओंखारलांफिनबाय जोङो दा गाहायाव दसे सम रेस्ट लाखांबायबो फुरा भिर मानसि आइसक्रिम किमान टाइमाबो जाहैबाय 11टा जाबाय दा टाइमा लासै फुरा दावखोगासिनो दाबो जोबथा फैबाय बावनो नांगौबा जोंना आदा नोंनिया दस्रालै सिनाया माबायदि नालिया लागायबाय आरो मोसानाया जोंबो गाहायाव ओंखारलांसै इसोर दा दावखोबोगासिनो नै गाहायाव एसे बेरायहैबावनोसै जोङो डेन्जार खस्थ'लै गाखोनायाव डेन्जार खस्थ'सिन ओंखारनायावथ' बांद्राय मेङा आरोना लोगोफोर गाखोनायावनो बांसिन मेङो बेनोसै नै लास्ट ओंखारख्लायनाया मोनफैबाय नै एसे मोसानायफोरबो नायलाबायनोसै आरोना लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय था बिथांमोनहानो जाहैबाय प्राइस रानगासिनो आरोना लोगोफोर ओरैहाय राजा ब्रह्म गोरोबथुवा ब्रह्म लोगोफोर आं दा सिङाव हाबफैबाय मा मा डेक'रेसन खालामदों बेखौहाय नोंथांमोननोबो एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायनोसै आङो नायलांबाय थाबानो जाबाय एसे ओरैनो नैबे जाहैबाय खाम आरोना लोगोफोर बर'नि बे जाहैबाय खाम ओरैनो बिराद मोजां साजायनानै दोनदों नै मासे समायना जाहैबाय नै ओरै एसे नायना लादो लोगोफोर ओरै एसे दखानफोरखौबो देखायनोसै आं बेजों बोरै ओरैनो गासिबो रेस्टुरेन्ट गोजा बिसोरो हायनारि हटेल बाजै हटेल दंजोबो गासिबो लोगोफोर ओरैनो नायना लाजोबदो ओरैनो अमा हांनाय दाउ हांनाय मोनजोबगोन गासिबो रेस्टुरेन्ट आर'नाइ हटेल नैबे जाहैबाय आर'नाइ हटेल बिबारि रेस्टुरेन्ट आब' हटेल गासिबो मोजां मोजां आइटेम मोनजागोन लोगोफोर मोजां सना रुपा एसे सना फानदों गासिबो सना हिन्जावफोरनि थाखाय ओरैनो आसार बेफोर गासिबो आसार गोजा लेग राइस माइब्रानि जौ ओरैनो आर'नाइफ्रा
मोजां-मोजांनो ड्रेसफोरा बिराद मोजां-मोजांलै नै लोगोफोर ओरै नै दंफां फुलि ओरै बिराद मोजां-मोजांनो फुलि थाइजौआ फिथाइ थायलायबाय नै थाइजौआ फिथाइ थायलायबाय डिपार्टमेन्ट ओरै सिङाव हाबना नायनो एसे ड्रेसफोरा बिराद मोजां-मोजांलै नै ड्रेसफोरा आर'नाइ गस्लाफोर गासिबो दंजोबो जि दाग्रा गासिबो मेचिनफोर Manas National Manas liar na yun loh ada जोंना फुकन बर' फंबाया जाबायदि रोजाबलांबाय तारमाने रायजो राजाफ्रा दा एसे सिगां माने खुसियाजों अन्थाइ बाजाबजों सबायजों दाउजों अमा गोरानजों एवनाय माबा दाउ फिथाइ एवनाय जानो मोननाय बायदि जाबाय लोगोफोर भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना एसे कमेन्ट खालामदो आं हले बिराद मोजां मोनबाय आरोना गोसोखौ हाजोखौ कमप्लिट गाखोखांनानै नोंलाय माबायदि मोनदों एसे खोन्थाहरदो फंबाय बरिया नोंलाय माबायदि मोनदों बरिया मोजां दा ओरै सासे दंबावो नै आगोमा माबायदि मोनखो हाजो गाखोखांनानै एसे खोन्थाहरदो हाय होनहरदोब्रा एसे जोबनायनि दा थांफिनसिगोन जोङो बैला हाजोआ नै बेनो लोगोफोर बेसेबा गोजानाव गारबोबाय जोङो दा जों थांफिनसै थ' थांसै जोंना लामा गोजान नालाय बिनि थाखायनो एसे थाब ओंखारबोनांबाय आरोना लोगोफोर बिराद मोजांलै जोंना बाइकआ बैयाव दोनदों आरोना लबर बागानाव डेन्जार गोलोमबायलै लोगोफोर टाइमाबो जाहैबाय 3था जाबाय आरोना लोगोफोर मेंबाय दा देग्लायजों बोसोरब्रै जाबाय आं खेबब्रै खम गोजान थाबायनांगौमोन जों बैयाव दोननांगौबा लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर टाटा बाय बाय जोंना बाइकआ नै बैनो ओरैनो